नोंथांमोनखौ आङो आंनि गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय। आं आसाम सरकारनि ट्राइबेल एफेयार्स बिफाननि सिङाव थानाय एकलव्य मडेल रेसिडेन्सियेल स्कुल जाला बाक्सानि जानानै नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायो। दिनै आं आसामनि एकलव्य मडेल रेसिडेन्सियेल स्कुल EMRS आव सोलोंथायारि 2026-2027 नि थाखाय थाखो 6 आरो थाखो 8 आव मुं थिसननो थाखाय एन्ट्रेन्स आनजादनि सोमोन्दै मावख'आरि महरै नोंथांमोननो मिथिहोनो थाखाय नुजाथिफैदों। मुं थिसननाय आनजादा 2026 मायथाइनि 22 फेब्रुआरि रबिबारखालि जागोन। थाखो 6 नि थाखाय आनजादा फुंनि 9:30 रिंगानिफ्राय 11:30 रिंगासिम जागोन आरो थाखो 8 नि थाखाय आनजादा सानजौफु 1 रिंगानिफ्राय बेलासिनि 3 रिंगासिम जागोन। आनजादनि थाखाय एप्लाइ खालामनाया एबा आर'जलाइ गथायनाया आबुङै अनलाइन जागोन। अनलाइन एप्लाइआ 31 जानुवारि 2026 मायथाइनिफ्रायनो अफिसियेल वेबसाइटआव सोलिगासिनो दङ। अफिसियेल वेबसाइटआ जादों avsassam.gov.in आव। अनलाइन एप्लाइनि जोबथा खालारा 13 फेब्रुआरि 2026 आरो एडमिट कार्डखौ नोंथांमोना मोननो हागोन 17 फेब्रुआरि 2026 मायथाइयाव। गोजोन्थों।